नै आंहा देलायखांबायमोन फांसनाव थांनो ओंखारखाबायमोन अखा हाना होबाय बावनो ड्रेस गानखांखाबाय जोमग्राल' जोमनांसिगौ नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जाय नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो मा होनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं जोमग्रा लानांगौ आरो जोमग्रा जोमसै माने जोंनि गामियाव फांसन जादों नालाय जोमग्राखौ मारै जोमनो जाय नोंथांमोना आंनि मोसानायखौहाय नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो ओमफ्राय जाय नायनो मोजां मोना बिसोरखौथ' थिनाखै नायलांबाय थादो खाना होबाय जा माबा थांनो नागिरखाबायमोन